दाउदैया खिनाय जादोंमोनलाय? नै माथो गाबनानैसो दङ। आइ मानो गाबबाय दं नों? आयै नों बुंलाय आंनि इसा फिसाया एसेबो अनजाथावथाव गथ' नङा नामा? आंनि फिसाखौ जोमैया मानो अना? आंनि फिसाया हनै उदै आलौनानै गाबै गाबै उन्दुलांबाय आयै। खिनाय जादों। आयै आबै सना मानसिखौनो हामख्लंख्लं नुलायलायबाय। ओमफ्राय बिहामजो नों आबै फिसानो मा जाहोदोंमोन? मानो उदै आलौदों बिनि? आं बुजिनो हाला आयै। जोमैया मानो जेब्लायबो आंजों नांनो नागिरो। जानांगौ सिगांनि खोथाफोरखौ लानानैनो बियो दाबो आंनि सायाव रागा जोबाखै। आंखौ मुंबो खालामनो हायैयाव, आंखौ नारसोमनो हायैयाव आंनि फिसानि सायाव बियो सानफा एफा रागाखौ खोग्लैगासिनो आयै। मैयानि हांसो बेदराव सोरांस्रिया आंनि फिसाजोनि फागाव फानलु गोरान देखोमानानै लागायनानै दोनदों। जेब्ला आंनि फिसाया ओंखाम जायो अब्ला फानलु गोसाखौ जानानै गाबबाय बायो। बै समाव आंनि फिसाजोआ दै बिस होदोंमोननो आयै। आरो जोमैया दै गरदसेबो आंनि फिसाजोनो होआखै। सिनि बिदोंमोननो, आंनि खिखौ जा होननानैसो बुंदोंनो आयै। बे उन्दै गथ'नि उदैया बबे फानलु गोसाखौ हजम खालामनो हानांगौ दे। बे मानसि सासेया मानो बिदि जाखो? आं माब्रै मोजां खालामनो हाबावगोन बे बिहामजोखौ? माब्रै मोजां खालामनो हाबावगोनथाय आं? मानोथो लोगोनो थावा सोबाना होआखै? बिजों सिरि थाजाबाय थाला। बेबारनिफ्राय बिहामजो बेजों नांफाग्रा जादों नोङो लोगो उल्थां फाल्थां। मूर्खजों मूर्ख बेसेबां मूर्ख जाफानो आं आयै। नांलाया नङा नांलायबाय थानाय जायो बेनि थाखायनो न'खराव दावराव दावसि जाबाय थायो। आं न'खरखौ एसेबो दावराव खालामनो गोसो गैया। आं जेब्लायबो न'खराव सुख सान्ति थाजाबाय थानो लुबैयो। सिगांनि खोथाफोरखौ लानानैनो हनै आंनि फिसाजोनि सायाव बेसेबां अयथासार खालामो। आरो आं जुदि बेजों नांफाबाय थायोब्ला जानांगौ बियो आंनि फिसाजोखौ मालाबा बुथारखोमागोनसो आयै। बेनिखायनो बियो जि खालामो खालामबाय थाथों। बेसेबां नाख्रेबबाय थाथों आयै, आं जेबो बुङा। गाबैनो आंनि दुखु दाहाफोरखौ आं फोजोबलांगोन, सहायलांगोन। आइ बिहामजो नों बायदि बुजिना सैथो बिहामजो गासैनि न'खरावबो मोन्थों। नोंनि सोलायनाया जेब्लायबो सैथो आइ। नों सैथो लामाजों आगान सुरबाय था। नोंनो सानसे देरहागोन। आइ गाबबाय थानो नाङा। आबै सना आयै आंनि फिसौखौ हामख्लंख्लं नुलायलायबाय। थाथों उन्दुथों। उन्दुनो हो दसे बिहामजो। आबैखौ दसे उन्दुनो हो। आइ नोंबो दसे उन्दुनानै थादो। आदैया दिनै मानो एसेबां लेट? दाबो मानो सफैया? बेलेग दिनाव थाबनो सफैथारो। दिनै आं मोजां खबर होनो सानदों। दिनै एसे लेट आरो बियो। ओइ फाग्लि गथ' मा जाबाय थादों नोङो दिनै? बाजै आदैया माला फैगोन आं बेखौनो नेनानै दङ। मा नोंदाखौ दिनै बागोन नामा नोङो? हाब्लाथ' बागौमोनानो बाजै। बुजिदों आङो नों दिनै मानो बिदाखौ एसेबां नेदों। गुदुं मम' चावमिन लाबोगोन सानदों नामा नोङो? लाबोआ दिनै नोंदाया जेबो। एसेबां नेनो नाङा। दा मोनजायाबा गोसो बायगोनबो। थौ सिङाव दा फैगोन आरो मालाय। नङा बाजै आं मम' चावमिन नेयाखै। आं आदानो मोजां खबरखौसो होनो माब्ला मोनगोन बेनि थाखायसो आं नेगासिनोथ'। लासिंसिंनो आं खोन्थागोन ना। नोंहालाय मानोथो खोन्थानांगौ? नै आगै दावखा ओमफ्राय आइया मिथिबाय नामा? ओहो बाजै आं आइनो मिथिहोथ'वाखै। बिनो मिथिहोगोनसो उनाव। हनैलाय नोंदा सफैबाय। नंगौ आदा सफैबाय। बहाथो? आंहासो लाजिलायलांबाय फाग्लिया। आदा नों दिनै मानो एसेबां लेट? गारियानो खम दिनै। गारि नेयैनो लेट जाबाय। ओमफ्राय दावखा आं दिनै जेबो जाग्रा लाबोआसै ना? आदा आं दिनै जाग्रा नोंनियाव नागिराखै। आदा आं नोंनो मोनसे सारप्राइज होनो। मा सारप्राइज? बहाथो? नायनि। ओहो आदा बेखौ मेगनजों नुनो मोनथ'नाय नङा। बेखौ खोमाजोंल'सो खोनाग्रोनो मोनगोन। आदा जोंहानि न'आव रानि गोदान फैसिगोन। सोरहानि रानि गोदान दावखा? आदायाबो बुजिया दे। आं मोनसेल' खोथा बुंनोसै। रानि गोदाना आंखौ आनै लिंसिगोन। थां बाजेनाव सोंहै। आं आइनोबो खोन्थाहैनोसै। दे दावखाया मा बुजिया खोथा बुंदों? मिजिं नों फिफा जासिगोन।
आरो आं बिमा जासिगोन। बे खबरखौनो होदों नोंनो। नों बिमा जासिगोन? औ, नों खोनानानैबो एसेबो खुसि गैया नामा? मानोथो माबा मोनसे गिदिर खोथा खोनानाय बायदि गोमोहाबखोसो नोङो? दरे, नों बेफोरखौ मा खालामदों? नों मानो दानो बिमा जानो नागिरदों? मिजिं, नों मा बुंदों? नों थर दङ ना? मा बुंनो होननानै बुंखो नोङो? माबा आं हारसिं बिमा जानो होननानै ओंखारदों नामा? बेयावथ' नोंबो दङ। नों बिफा जानो गोसो गैया नामा होमबा? दरे, आं नोंखौ दानो बिमा जाहोनो गोसो गैथ'वामोन। मानो? गथ' मोनबाथाय माथो हिनजावफोरा थाबनो बुरै जायो। दरे, आं नोंखौ दानो बुरै खालामनो गोसो गैथ'वा। आं नोंखौ दाबो सिख्ला बायदि थाजाबावनो लुबैयो। दरे, नों मा खालामदों? होमब्ला मा बे गथ'खौ गारनोसै? बावहारि, स्रि थादो, आइ फैदों हनै। बाबा, सफैबाय। थांलाय नोङो, आं बावहारिजों फंनैसो खोथा रायलायनि। ओमफ्राय बावहारि, दाउखा फिसाया आंनो मोनसे खोथा खोन्थाहैदों, नंमारगौ ना? औ आयै, नंगौ। बावहारि, गाबोन फुङावनो सिखारनानै मोखां सुग्रोनो नाङा, अजानाव थांनांगौ। अजानाव? मानो आयै? मानो बेफोरखौ उनाव मिथिगोन, सोंबाय थानो नाङा। आं जि बुंदों बेखौल' मानि। आच्छा, आइया आंखौ गाबोन फुङाव अजानाव थांनो मानो लिंखो? मा कारनाव? मानो लिंखो आंखौ अजानाव थांनो? मोदोमाव थायोब्लाथ' डक्टरनावसो थाङो, डक्टरनावसो दिन्थियो। अजाजों मानो लेनदेन? आं बुजिनानै मोनासै। ओहो, आं थांग्रोआ। आं अजानाव थाङा। सोरांस्रियाबोथ' गथ' खांदोंना, सोरांस्रियाबो अजानाव थांदोंमोन नामा? आं सिगां बेनाव सोंग्रोगोन। मानो होनोब्ला आं आइखौ बारा फोथायजोबनो हाया। गाबोन फुङावनो अजानाव थांगोनब्लाथ' आं दानो सोरांस्रिनाव थांनांगोन। दाउखा, दाउखा! मा जाखो बाजै? आंनि अनसुलि बाजै? नै दाउखा, नों न'आवनो थाथ' दे। थोरसिफोरखौ सुनानै दोन। आं दा हराव ओंखामखौ संफैगोन दे। आं सोरांस्रि मोनाव दसे थांनानै फैनि। सोरांस्रि! ओइ सोरांस्रि! न'आव दङ ना नोङो? दरे फैदों माथो। मा खबर ददे? जोमै, मोजां। नोंहालाय? दंसाबो आरो बिदिनो। ओमफ्राय जोमै, सोरांस्रि दङमोन ना? सोरांस्रिनि थाखायसो फैदों? औ जोमै, सोरांस्रिजों एसे खोथा रायलायनांगौ दङमोन आङो। सोरांस्रिजोंल'सो खोथा थायोहाय मालाय नोंसोरा, जोंफोरजों जेबो खोथा थाया। बिदि नङा जोमै, आं जे खोथाखौ रायलायनो फैदों नोंजों रायलायजाया। माने नोंहा गथ' गैयाना? माने आं नोंखौ लाजि फोनांनो सानाखै। नोंहा गथ' गैया माने नोंनो बे खोथाखौ मिथिनाय नङा आरोना। सोरांस्रिया गथ' मोनखानायखायनो आङो सोरांस्रिजोंसो रायलायनो फैदों। गाज्रि दामोन जोमै। बिदिबालाय आंलाय माथो थानो न'? आंखौ गथ' गैया होननानै लाजि फोनांबाय बियो दिनै। सोरांस्रिजोंसो खोथा रायलायलायनाय। मा खोथा रायलायगोन बिसोरो? खोनासंखोमाथारगोन आङो। ओइ ददे, मा खबर? फै। माबाहाय सोरांस्रि, आं जिरायबाय थाला। आं बेयावनो नोंजों फंनैसो खोथा रायलायनानै थांनोसै। मोनासिगोनबो माथो। मा खोथा? दे बुंदो। जिराय बेयावनो दसेब्लाबो जिरायनानै रायलायनि मोजांनो। सोरांस्रि, जेब्ला इसाया नोंनि मोदोमाव दङमोन, नों अजानाव थांनो गोनां जानाय? आं थांफेरासैहाय अजानाव। अजानावलाय मानो थांनांगौ जाखो गथ' थानायावलाय? अजायालाय मा खालामगोन? डक्टरनावसो थांनांगौ दा। आं डक्टरनावसो थांदों। ओमफ्राय मानो सोंखो नों बे खोथाखौ आंनियाव? सोरांस्रि, आंहाबो मोदोमाव दङहाय। माला थागोमाखोथाय पात्ताखौनो मोनासै आङो। वाव, ददे नंमारगौ? मालाय ददेयाबो बिमा जाबावसिगोन। आयु, गासैबो बिमा जाजोबसिगोन। आंल'सो हारसिं थासिगोन। ओहो, नों दरे आंखौ गथ' मोननो रोङा होनलायनानै नों आंखौ इन्साल्ट खालामदोंना? नायबाय था, आंबो नोंखौ माबा मोनसे खालामथारगोन। नोंखौ बिमा जाहोथारा आङो। औ, ओमफ्राय खोनासंना सोमस्रि, जोंहा बिखुनजोआ मोथिनानै आंखौ लोगोनो गाबोन फुङाव अजानाव थांनो लिंदों। सोरांस्रि, मा जाथावगौ? आं नोंसा बिखुनजोनि गोसोनि महिमाफोरखौ हमजोबनो हायाहाय ददे। नोंखौलाय मानोथो लांनांगौ जाखो अजानावलाय? डक्टरनावसो थांनांगौ दा। अजानावलाय मानो? बेखौनो आंबो हमनो हायाखै। अजानावलाय मा कारनाव थांनांगौ दे? बे आं थांनांगौ ना थांनाङा जाखो देलाय? नैहाय ददे, आं मानसिफोरखौसो खोनादों। अजानाव थांनायफोरानो आखाइसो नायजाहैयो, हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन। हयथ' नोंखौ बेनि थाखाय लांनो नागिराखैथ'।
आंबो बेखौनो एसे सानदों। आखाइ नायजाहैनोसो नागिरदोंदां। हौवासा जागोन ना हिन्जावसा जागोन? ओमफ्राय नोंसा बोरायालाय माथो बुंदों? बे खोथाखौ बियो मिथियाखै सोरांस्रि। आं डाइरेक्ट नोंनो सोंफैग्रोदों। ओइ ददे थांनो नाङाहाय। सोरबाखि अजानाव थांलायनो गोनां जायो नामा? मिसा थांनो नाङाहाय नोङो ददे। ओहो आं थाङा। आं थांखायाहाय। दे सोरांस्रि थादो दे, आं थांनोसै। सोरांस्रियाथ' बिमा जाखाबाय आरो ददेयाबो बिमा जाबावसिगोनब्ला आयु आंहाथ' लासिंसिं जाथारसिगोन। बिसोर सानैबो बिमा जासिगोन, आं हारसिंल' थासिगोन। आं मा खालामबावनो? ओहो आं बिसोरनि थांखिफोरखौ जाफुंहोथारा।